Halo logoफोर बर' भिडिअ चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनो थाबाय। जों थांगासिनो दं बेंगलुरु टु चेन्नाइ। जों चेन्नाइआव थांनोसैलाय मोनसे फिसा खामानिनि थाखाय 5 डेसनि थाखाय। दा जोङो थांगासिनो दं साथाम, आंजों लोगोसे बे फंबाय दंफायो। बे फंबाया माबा मोखांल' खोबथेबाय थायोलै। बेखौ मानजिनांगौ मालाबा ना। ओमफ्राय ओरैसो दङ सासे आदा राजेश। हाय होनब्रा। दा जोङो थांगासिनो दं बेंगलरनिफ्राय चेन्नाइ, बेंगलर मेजेस्टिकनिफ्राय चेन्नाइ मोनसे खामानि दं, बेनि थाखाय थांगासिनो दङ। नोंथांमोनाबो आंजों लोगोसे चेन्नाइखौ नायफादो माबायदि नुयो ना मानो। थ' बिदिब्ला थांसै। थ' जोङो तामिलनाडु स्टेट मोनबाय। चेन्नाइ मोननो आरो बारा गोबाव नांला, मोनानि 3 बाजियाव मोनहैगोन। जों दा एसे बाहेराव ओंखारदों। मोनाबाय, हर थौबाय। गारिफ्रा खारगासिनो दंथारो बिराद। मेन र'डआव लाखिदों। थ' लोगोफोर जोङो तामिलनाडु चेन्नाइआव मोनफैबाय माने मोनसिगोन। मोनहां जाबाय, ओंखायनो गारिया स्ल' होबाय जोंना। दा मोनानि 2:48 जाबाय। थ' जोङो तामिलनाडु चेन्नाइ मोनफैबाय। दा मोनानि 3:48 जाबाय। माबायाव हाबानि गेट, हाबानि गेट बेयाव हाबनोसै। जों दा आइटेम लाना फैदों सानबानि थाखाय, सानबानि हाबाफारि दङ इयाव। उन्दुनो मोनाखै गारियाव, बारद'बुदल'नो। थ' दसे उन्दुनोसै जोङो। फ्रेस रुम बेना सानबानि थाखाय बेयावनो थानांगौ जों ना, नंगौना? सानबानि थाखाय बेयावनो थानांगौ ना? ओइ दालाय ओइ आदा, सानबानि थाखाय बेयावनो थानांगौ ना? मोजांब्रा रुमा ना, एसि रुमलाय नुवाखै? बा बिराद थान्दा। चेन्नाइआव ओरैबाबो गरमखा ना मा होनो? आरो नै फांखा सलायोबा ओरैजाय फांखाबो दंबावोसो, नायदो। नो टेनसन। आरो बिसिनायाबो बिराद मोजांबावसो। दा जेखि जाया मोजां मोनदों चेन्नाइआव फैनानै। उन्दुनो मोनसिगोन दा। अनलि जागाजों लान्च दंमोन, जोब्बाय खामानिया। ओमफ्राय दा उन्दुनोसै, उन्दुनानै गाबोन फुंनि 8टासिम उन्दुनोसै। फुंनि 8टानिफ्राय उन्दुनानै गाबोन बहा बेरायनाय जायो गाबोन डिसाइड खालामसै, नङा होनबा? ना मा होनो? थांनोसैलाय श्रीहलनिफ्राय गुबुन दाबसे जायगायाव। बेयावबो एसे खामानि दं फिसानो। सानबानि हाबाफारि लाना फैदोंमोन, नै खामानिया जोब्बाय। दा जोङो थांगासिनो दं मोनसे 5 स्टार हटेलाव। बेयावबो दङ खामानिया एसे। गोलैसिगौ माथो सिलाखौलाय। ए गारिया गोलैसिगौमोनलै। दा जेखि जाया जों थांनायसै बेयाव। थ' जोङो मोनफैलायबाय गुबुन दाबसे जायगायाव, 5 स्टार हटेलाव। गारिनिफ्राय ओंखारबाय, बिराद गरम फाग्लासो। माबायदि गरम सहायनो हाखाया। मोनालायबावबायसोब्रा। बेयावनो दा हटेला बेनो 5 स्टार हटेल। दा जों बेयाव खामानि मावनांगौ। नायनोसै मा जायो मावनायाव। जायगानि नुथायाथ' बिराद मोजां। 5 स्टार हटेल पार्टि दङ। दा हाबगोन र', दानो हाबथ'वा, दा दसे थाथ'नि। बे जाहैबाय जोंनि चेन्नाइआव फैनानै सानबानि हाबाफारि खामानि मावफैनाय 5 स्टार हटेलाव मावगासिनो दं दासान्दि खामानि। नैबे जाहैबाय फ्रुइट काउन्टार। नैबे जाबाय वाटार काउन्टार। ओमफ्राय नैबे ओरैनो जायखिजाया पानिपुरि बायदिसिना जि मोनो बेखौनो आरोना।
बेंगलराव थांफिननोसै माने चेन्नाइनिफ्राय बेंगलराव आगान सुरफिनबाय जोंहा जितु सानबानि खामानिमोन बेयो साननै बारायनानै सप्तासे जाबाय दा जोङो चेन्नाइआव सप्तासे थाबाय जोबोद मोजांबो मोनदों आरो थानोबो बादोंमोन मानो होनबा गरम बाराद्राय चेन्नाइआव बेनिखायनो एसे बोरैबा मोनबाय थानो आजिखालि मोजां मोनबाय खामानि मावफैनानै सप्तासेखौ बारहोबाय माला थांखो जेबो मोनासै पात्ता मोनासै बेरायबाय मालाबा मावबाय मालाबा बेरायबाय बिदिनो थांबाय दा जोङो चेन्नाइनिफ्राय बेंगलर फारसे आगान सुरफिनबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामदो लाइक खालामदो शेयार खालामदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना बेल बायदि आइकनखौ थुनानै होदो जाहाथे नोंथांमोना आं गोदान भिडिअ बानायबा बयनिख्रुइबो सिगां नुनो मोनो गोजोन्थों